Bodofa Upendra Brahma Boroni Bifa बिथाङा जोंनि समनि ग्रेटेस्ट सासे आइडियलग आरो भिजनारि सासे दैदेनगिरि लिडार बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्मा बोडोफा उपेंद्रनाथ ब्रह्म दिनै 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान आरो बेजों लोब्बा लाखिनानै दिनै दतमायाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। बिथांखौ फबनाय थुलुंगाफुरियावहाय बेवहाय गोबां बर'नि दैदेनगिरिफ्रा बाव बाहागो लाफैदों। दा बेजों लोगोसेनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माखासे मोन्दांथिफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै फैबाय। नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट बा भिडिअखौ नायनो हागोन, मानोना बे भिडिअनि गेजेरजों आं गोबां बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों। नोंथांमोना जुदि मिथिनो लुगैयोबा नायनो हागोन। दा बाथ्राया जाहैबाय मा दे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माने बिथाङा जेब्लानाखि गोथां समाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, लिभ एन्ड लेट लिभ होननाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। बिथाङा बुंदों थां आरो थांनानै थानो हो, थारमाने नोंबो थांनांगोन आरो गुबुनखौबो थांनानै थानो सुजुग आरो सुबिदाखौ होनांगोन, बे बाथ्राजों बिथाङा बुंदोंमोन आरोखि। दा बे माने थांखि एबा बे माखासे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आइडियलजिखौ लानानैनो दिनैसिम बर' माहारिनि गेजेरावहाय बर' हारिनि सिनस्रि बा दुलाराय बर' फरायसा आफादा माने हारिखौ दिनैसिमबो दैदेनगासिनो दङ। दा आंनाव मोनसे कुइसन सिखारदों, दिनैनि दिनाव बे 31 मार्च दिनै सारा आसामावबो दिनै सात्र दिबस सान हिसाबै दिनैनि दिनखौ बन्द हिसाबै फोसावबाय। लोगोसेयैनो दिनैहाय आं बेखौसो मोनसे मिथिनो लुगैदों कि जोंनि बर'नि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दं, हयथ' राजखान्थि दैदेनगिरियानो जाथों बा सात्र संगठनानो जाथों, स' बिथांमोना दिनैनि दिनावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एबा बिथांनि मुसुखायाव बिबार बावनो फैगोन ना फैयाखै, बा बिथांमोना दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेनाखि आइडियलजिखौ लानानैनो बिथांमोनाबो दिनै नट डाउट आखायाव हाथियार हमनानै गोबां हयथ' दिनै बर' हारिनि बिग्रायारि बड'लेण्ड बिग्रा बिथांमोनाबो मोनसे समाव आखायाव हाथियार दैनानै हाग्रा बंग्रायाव थांदोंमोन हारिखौ माने रैखाथि होनो आरो जोंनि बर' जाथिखौ रैखाथि होनो थाखाय। जों बयबो मिथिगौ मोनसे समाव जों बर' हारिनि गेजेराव खुनु मोनसे माने दख'नाया गोमालांबायमोन। जे नोंथांमोननि ओनसोलावनो जों मिथिदों कि बर'फ्रा बर' राव रायलायनायखौ दिनैसिम माने गारबायमोन। बर'फ्रा जाहैबाय मा दख'नानि सोलायैहाय मेख्ला गाननो लाबायमोन, सारि गाननो लाबायमोन होननाय बाथ्राखौ नोंथांमोना गोबां मिथिगौ। जायनि ओनसोलाव दिनै बै जोहोलावफ्रा बिथांमोनहा एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन आरो जों मिथिगौ बिनि मोनसे एखे सब्रिन डियार नाबासारमोन। बिथांमोना दिनै बर' हारिखौ माब्रैबा बर' हारिनि गाननाय, बर' हारिनि राव, हारिमु, धोरोम, ट्रेडिसनेल बेखौ माब्रैबा सेफटि खालामनो हानो, बा गुबुन जोंनि आसामाव जे जोंखौ आसामावहाय दासिमबो जे जोंखौ आसामनि माखासे जौगाखां हारि माहारिफ्रा जोंखौ सोबख'दों, जोंखौ गादबदों, गावसिनि आसि सिङाव दोननो नाजादोंमोन। दा बिनि थाखायनो दिनै बर' हारिया मोनसेनि उनाव मोनसे दिनै आफाद जोनोम जाबोबाय। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय BLT जोनोम जाबाय आरो बिनि उनाव BSF जोनोम जाबाय, जाय BSF उनाव मुभ जानानै बिथाङा दिनै मा NDB आव जाबोबाय। आरो बिनि सिगाङाव जों मोनबोदों कि बर' हारिनि गेजेराव PTC एबसुनि गेजेरावबो गोबां दाङाबाजि जाबोबाय बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानै। मोनसे समाव बिदोंमोन उदयाचल रायजो बिदोंमोन, बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ। दा जोंनि बर' हारिया बै स्टेजनिफ्राय फैनानै मुगैजानाय, गादबजानाय, नाख्रबजानाय, दाउ अमाफोरबायदि बुथारजानाय, गावथारजानाय, हास्रि फिस्रि बर' आइजोफ्रा पुलिस मिलिटारिनियाव बोलि जानांनाय, बे गासैबो जाथायफोरखौ दिनै जों पार खालामनानै दिनै जों बर' हारिफ्रा मोनसे स्टेजआव सफैबाय। दा बेनिखायनो जोङो दिनैसिमबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिनिखि आइडियलजि, बिनि सान्थौ आरो सानस्रिखौ लानानैनो जोंनि बर' हारिया दिनैसिम थांनानै दङ। दा गतिके बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिनिखि सान्थौखौ लानानै, सानस्रिखौ लानानै जोंनि बर' हारिया जुदि आवगायनो ओंखारदोंब्ला दिनैनि सानाव बिथांनि मुसुखायावहाय थुलुंगाफुरियाल' नङा, जे नोंथांमोना जे जायगायाव दंमोन बै ओनसोलाव जेराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाफोर दङ, बा बिथांनि माने मुसुखायाव बिबार बावनो थाखाय नोंथांमोनहा थांगोना थाङाखै, आं बेखौ मोनसे कुइसन खालामदों। मानोना दिनै बर' हारिनि गेजेरावहाय माने साननांगौ दं, जाय गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै बिथांनि आइडियलजि, बिथांमोननि सान्थौ सानस्रिखौनो लानानै दिनैसिमबो बर' हारियाव दैदेनगिरि हिसाबै सिनायथि जाबाय एबा सिनायथिनो हाबाय। बिथांमोनखौ जाथियानो बर' हारियानो सिनायथि होबाय दैदेनगिरि हिसाबै। दा बिथांमोना दिनै थारिखआव फैगोन ना फैयाखै मोनसे कुइसन सिखारदों।
दा बेजों लोगोसे नैबे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्राखौ दाजाबदेरफानायदों बिथाङा बुंदों लिभ एन्ड डेट लिभ होननाय मोनसे बाथ्राखौ लानानै थांना थाना हो दा दिनै नोंथांमोना नंगौ जोङो आंबो थांनांगोन गुबुनखौबो थांना थानो थाखाय सुजुग होनांगोन दा थिग बे नोजोराव नायनानै जों नुदों दिनैसिमबो जोंनि गेजेराव एनडिएफबि ब्रादार्स मोनहा हाइनियास आरो नन हाइनियास केस लानानै एनआइए केस लानानै दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ आरो सासे गोख्रों दैदेनगिरि बर' हारिनिनो हिर' बिर जोहोलाव रन्जन दैमारि साराबो दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ दा बिथांखौ माने जेलनिफ्राय उदां माने अख्राङाव लाबोनानै बिथांखौबो बर' हारिनि थाखाय माने खामानि मावनो जातिनि थाखाय खामानि मावनो बर' हारिनि रायजो आइ आफाफोरा थाफानानै सुखु दुखु माने रानलायलायनो बाहागो खालामनानै बिथांखौ सुजुग होनांगोन आरो लोगोसे जाय बिथांमोना दिनै जोंनि थाखायनो बर' हारिनि थाखायनो दिनै आखायाव हाथियार हमनानै दिनै हाग्राजों थांदोंमोन दिनै बिथांमोना दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जोबजाना दङ बिथांमोना माब्ला गगोन खुनु बिनि थिरांथा गैया दा बेखौहाय जोंनि हारिनि गासैबो दल संगठनफ्रानो एखे मत जानांगोन सोरबा बिसोर लानानै बिथांमोननि माने जिउखौ लानानै खुनु मोनसे राजखान्थि गेम गेलेनो मोननाय नङा बिथांमोनाबो मानसिसो आरो दिनै सोरखौबा जोङो माने खैफोदाव खोख्लैनानै जोङो दिनै माने सान्थियै संसार जानो नागिरनाय गुबुनखौ जों हाखराव खोख्लैनानै जोङो मजा लानो नागिरनाय बेखौ मालाबा साननो मोननाय नङा आरो बेफोरबायदि खालामोबा दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे साव जागोन दा गतिके आंनिफ्राय बेनोनो दिनैनि बे गोथार सानाव दिनैनि बे जेनाखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानाव लोब्बा लाखिनानै आंनि गोसो गोरबोआव बेरखांबाय थानाय जेनाखि मोन्दांथिफोरखौ दिनै आं नोंथांमोननो आंनि बे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो शेयार खालामबाय थारैनो जोंनि बर' हारियाव गोबां माने मोजां माने सानग्रा सुबुंफोर दङ नाथाय बिथांमोना दंब्लाबो दिनै गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै माने पलिटिकेलि मुभ जाजोब्बाय पलिटिकेलाव थाजोब्बाय जायनि फलाव नोंथांमोना बयबो मिथिगौ जे पलिटिकेलाव थायोब्ला जातिनि माखासे खामानि मावनो थाखाय माने हाया मानोना नोंथांमोना नाय दिनै पलिटिकेलाव हाबनाय लोगो लोगो बाहाय बिभिन्न जाति जनगोष्ठिफोरनि जौगानाय बिथांमोननि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौ जानानै फैयो नाथाय जोङो जि एबसु होननानै बुङोब्ला दिनै एबसुआ दिनै बांसिनै गावनि जातिखौ माने सेक्रिफाइस खालामगोन जातिनि थाखाय लोगोसे गावनि साब जेनाखि जातिफोर दङ बिथांमोननि सायावबो एसे खहा जायै बायदि खामानिखौ मावनो लागोन खिन्थु दिनै नों पलिटिकेल होननाय लोगो लोगो पलिटिकेलाव नों गासैबो जातिनि जौगानायनि थाखाय खामानि बाथ्रा बुंनांगोन नों सिंगोल अबेबा मोनसे जातिनि थाखाय नों खामानि मावनो हानाय नङा दा गतिके जोंनाव गोबां मोजां मोजां दैदेनगिरि सारमोन दंब्लाबो बिथांमोना दिनै पलिटिकेलि मुभ जानायनि खाथिरावहाय गोबां माखासे दिनै हेंथा नुजाबाय दिनै मोनसे संखिखांनाय बाथ्रा फैबाय नोंथांमोना बयबो नायबा नुगोन आसामावबो दिनै नायबा नुगोन आसामाव बयनिख्रुइबो सिंगोल लार्जेस्ट मेजरिटि दं मोनसे जातिया आरो दिनै बिटिसि आवबो जोंनि बिटिआरआवबो बे बिटिसि हालामावबो सेकेन्ड माने लार्जेस्ट पपुलेसन जानानै दंगासिनो दङ आरो बिथांमोनानो सानसे आंहा गिनाय दङ बिथांमोना सानसे गाग्लोबगोन मानो गाग्लोबगोन गोबां बाथ्रा दङ दिनै जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एरियायावहाय ब्लक एरियायावहाय जायफोरखौ उइदाउट ट्राइबेलफोरनि अनगायैहाय बिथांमोना थानो मोनामोन बिथांमोना दिनै माने अकुपाइड खालामनानै थाजोब्बाय बिथांमोनखौ दिनै माने कर्टनिफ्राय हाइ कर्टनिफ्राय खुनु मोनसे नटिफिकेसन हरदोंब्लाबो इलेक्सन खालामनांगौनि मुङाव दिनै अल आसाम ट्राइबेल संघ सिसिट'आ दिनै डिमान्ड खालामदोंमोनब्लाबो दिनैसिमबो सरकारि थोरोबनिफ्राय खुनु मोनसे बिसोरखौ इलेक्सन खालामनाय जादिया दिनै जों नुदों आसामावहाय दिनै हिमन्त बिश्व शर्माया दिनै माखासे गोबां जायगाफोरखौ दिनै माने इलेक्सन खालामबाय जोंनि बर' सुबुंफोरखौबो गोबांखौ इलेक्सन खालामजाबाय दा बिथांमोनानो जुदि स्टेटआव मावदोंबा जोंनि काउन्सिलाव जों मानो मावनो हादिया जुदि काउन्सिलाव जुदि पावारखौ हरखाबायब्ला कर्टनिफ्राय जुदि गुवाहाटि हाइ कर्टनिफ्राय जुदि बिटिसिआव हरखादोंमोनब्ला थांनाय गोलाव सम 17 बोसोरावबो दिनै 17 बोसोर सरकार दैदेननाय बै हान्जायाबो इलेक्सन मोनसेबो ट्राइबेल एन्ड बेल्ट ब्लक एरियाखौहाय इलेक्सन खालामखायाखै अब्ला दानि जेनाखि रुलिं गभर्नमेन्टआबो जुदि इलेक्सन खालामाराब्ला अब्ला जोंनि हारियाव मोनसे गोहोम गोलैगोन नामा मोनसे समाव जोंनो बिथांमोननो जोङो जिबौखौ जेरै एम्बुआ होसो एबा एम्बुखौ जेरै जिबौआ होसो मावनाय बायदि जों बर'आबो एम्बु जानानै बिथांमोनखौ जिबौ जानानै जों होसोजागोन नामा जों मन' जाजोबगोन नामा बे मोनसे बाथ्राया दिनै माने साननांगौ जाना फैदों
दा बेनिखायनो गेदेरमा जिहेथु बे मोनसे दैदेनगिरि सारमोनजों लोगोसे रायजो राजाफोरखौ आं खावलायनो नागिरदों बिथांमोना जेब्लाबो थारैनो जुदि आङो जुदि आंनि थाखायल' सिन्था खालामनानै जुदि खामानि मावोब्ला आंनि थाखाय जुदि रां रुफा जुदि खामानि आरजियोब्ला जुदि आंनि फिउचारनि आंनि जेनेरेसन जेनेबा आंनि गथ' गथायफोरनि आंनि फिसा फिसौफोरनि जुदि थासारिखौ जों दानो नैबे प्रेजेन्ट जेनोखि दैदेनगिरिफोर दं एबा जों जुदि माने सेफटि खालामनानै गालांखायाब्ला जोंनो जुदि माबा खालामना गालांखायाबा बिथांमोननि माने जिउआव खैफोद दङ होननानै आं सानो गतिके बे बाथ्रानि सायावहाय जों गासैबो गोथौयै गुवारै बुजिलायनानै सानलायनानै हारिखौ माबेबा जों सिकिउर खालामनो हागोन हारिनि रावजों लोगोसेनो गाननाय जोमनाय धोरोम गासैबो सेफटि जागोन खालामनांगोन बेनि थाखाय दैदेनगिरि सारमोना जोंना खामानिखौ मावलांगोन आं बेखौ मिजिंथिदों मानोना नुदों मालाबा जोंनि गेजेरावहाय पलिटिकेलि बाथ्रा लानानै जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो मुं सुलायनाय सोरबाया सोरखौबा माबा मोनसे माने बरनाम होनानै जाथिनि गेजेरावनो बेनो बे दैदेनगिरिया बिदि होननानै गाज्रि मुं फोसावनानै बिथांनि इमेजखौ गाज्रि खालामनो नागिरनाय बेफोरबायदिबो जों गोबां नुनो मोनबाय गतिके बेफोरबायदि जाया नोंथांमोनानो जुदि जाथिखौ दैदेननो लादोंब्ला पलिटिकेलियानो होनबा नन पलिटिकेलियानो जायाथों मानो नोंथांमोननि सान्थौ सानस्रिफ्रा मोजां जानांगोन गोथार जानांगोन रायजो राजाफोरा नोंथांमोननि सायावनो बिसासै दिनै खामानि मावदों नोंथांमोना जेखौ थिनो बेखौनो मावदों गतिके गासैबो जोंनि बे गोथार सानाव आं खावलायबाय जे बर' हारिनि गासैबो दैदेनगिरिफ्रा जोंनि हारिनि जौगानाय आरो सेफटिनि थाखाय खामानि मावलांगोन आं बेखिनिखौ खावलायनाय जाबाय